खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैलायबाय। बे खन्थाइखौ सुजुदों मुकेश मुसाहारि। बे खन्थाइखौ रायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं जोंनि गामि। आयौ मा एसे समायना रमायना जोंनि जोनोम गामिया, जेरावबो दैमा दैसा हाजो हाला सारि सारि, मिथिंगानि लायनो महरजों समायफ्लेनाय जोंनि गामिया। आयौ बेसे सुदेम मोजां जोंनि जोनोम गामिया। समायना रमायना बिबार बारि, गय खान्थाल थाइजौ बारि सारि सारि, बिफां लाइफां बिफां सारि सारि, न' न' माइनि बाख्रि मोसौनि गलि। आयौ जोंनि जोनोम गामिया बेसेदि समायना रमायना। गोमो गोथां बाथ' गाब, बर' हारिनि दख'ना गामसा दानाय लुनाय जोंनि गामिया। बर'नि हारिमु दामनाय देनाय, खाम सिफुं जथानि देंखो रिंखांनाय, दाउसिन दाउलाफोरा फालो फालो बुङो मोसानानै गां फुवारनानै बिरबायदों बिरलांदों। आयौ बेसे समायफ्लेदों दाउसिन दाउलाफोरा, मासे मुहिनि गोनां जोंनि बर' गामिया, जोंनि जोनोम गामिया। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।